खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ क'क्राझार गसाइगावनि कसुगावआव बिपिएफ दोलोनि फिन आरोबाव जयनिं हाबाफारि कसुगाव बियाबनि सिङाव थानाय साहा गङिया गामिनि गोबां रायजो राजाफोरा इउपिपिएल आरो बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव आखाइ हमफैदों। कसुगाव बियाबाव सा सानजा खोला सोनाब जेरैथिंबो बिपिएफ जाजोब्बाय होननानै बाथ्रा बुंदों रबिराम नार्जारि बिथाङा। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै गोमखांदों बिटिसि ओनसोल हर सान सोलिदों बिसायख'थिनि दुंहाव बार बिसायख'थि फोसावदिं मेल लागासिनो थानायखौबो नुनो मोन्दों। बेबादिनो कसुगाव बियाबनि सिङाव थानाय साहा गङिया गामियाव बिपिएफ दोलनि मोनसे जयनिं हाबाफारिया जालाङो आरो बे जयनिं हाबाफारियाव कसुगाव बियाबनि बिपिएफ दोलनि बिजाथि रबिराम नार्जारिया बाहागो लानानै जयनिं जानाय रायजो राजाफोरखौ बरायनानै लादों। नैथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिया 17 बोसोर सम मोनब्लाबो बिटिसिखौ ग्रेड बानायनो हायाखै सिमलसो बानायदों। हाग्रामा महिलारिनियाव मा ग्रेड बानायनायनि फर्मुला दंबावो आं बेखौ मोनथिया। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंबावोदि 14 नं सेरांदुवार बियाबाव गोदोनि समावबो इउपिपिएल दोलोआनो देरहादों। जानो गोनां बिटिसि बिसायख'थियावबो 14 नं सेरांदुवार बियाबाव इउपिपिएल दोलोआनो देरहागोना रोखा। 14 नं सेरांदुवार बियाबनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ मोजाङैनो अनसायनानै लादों। मानोना थांनाय 5 बोसोराव चिरां जिल्लायाव जों गोबां मोजां हाबा मावदों। हा हुनि जेंनाया सुस्रांजानायजों लोगोसे लामा सामानि जेंना, फरायसालिनि बिथिं, गेलेनायनि बिथिं आरो गोबां जेंनाया सुस्रांजादों। बे समाव चिरां जिल्लायाव रायजो राजाफ्रा गोजोन मोनबाय, रैखाथि गोनां थासारि मोनबाय। नाथाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सोरखार दैदेननाय समाव बर'जों बर' नासयलायनाय, बर'जों बर' बुथारलायनाय जाथाय जादोंमोन। नाथाय जोंनि इउपिपिएल सोरखारा बिटिसिआव फैनाय लोगो लोगो गोजोन आरो खौसेथिया फैबाय होनना बाथ्रा बुंबावो प्रमद बर'आ। बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै गोबां माखासे दैदेनगिरिफ्रा गावसोरनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय फोसावदिंनाय मेल लागासिनो दं। बेबायदिनो पर्बतजरा बियाबनि बिजेपि दोलोनि बिजाथि बानेन्द्र कुमार मोसाहारिया मोनफ्रोमबो बुथआव बिसायख'थि फोसावदिंगासिनो दं। क'क्राझार जिल्लानि सेथि पर्बतजरा बियाबनि बिजेपि दोलोनि बिजाथि बिनेन्द्र कुमार मोसाहारिया भट होगिरिफोरनि भटखौ देरहाहोनो थाखाय मोन 10 बिसिडिसि आरो मोन 92 बुथफोराव बिसायख'थि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामदों। बिजाथिया मंगलाजरा बिसिडिसिनि मोन 8 बुथफोराव बिसायख'थि फोसावदिंनानै भट होगिरिफोरखौ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव जौगाखांनाय आरो गोजोननि थाखाय बिजेपि दोलोनो हेफाजाब होनो खावलायो। बिजाथिया बुंदों दि सुबुंफोरनि गेजेराव अरायबो मोनसे गोरोन्थि बुजिलायनाय दं। गेदेर सुबुं माहारिया बिजेपिनो भट होआ, नाथाय दिनै गोबां सुबुं अनजिमा थानाय मंगलाजरा बिसिडिसिआव बयबो बिजेपि दोलोखौ मोजां मोनदों आरो भट होनो ओंखारबोगासिनो दं होनना बिथाङा बुङो। आरो बिथाङा बुंबावोदि पर्बतजरा बियाबनि बांसिन भटारफोरा माइनरिटि मुस्लिम आरो बिधान सभानि बिसायख'थियाव आंनि सिगांनि बिसायख'थिनि समाव सासे मुस्लिम बिजाथि दंमोनब्लाबो आं मुसलमानफोरनिफ्राय गासै 3,000निबो बांसिन भट मोनदोंमोन आरो बे खेबावबो 100% देरहागोना रोखा होननानै दाबि खालामदों बिथां बानेन्द्र कुमार मोसाहारिया। भारतनि फरेनार मिनिस्टार एस जयशंकरआ मैया ब्रिक्सनि मोनसे गोनांथार जथुम्मायाव बाहागो लादोंमोन। बे जथुम्मायाव गोबांथार गोनांथार आयदाफोरनि सायाव सावरायनाय जादोंमोन आरो बे मेलाव चीननि हादोरगिरि शी जिनपिं, रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिन, ब्राजिलनि हादोरगिरि लुला दा सिल्वायाबो बाहागो लादोंमोन। मैयानि बे मेलाव आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पखौ मुं लायालासिनो एस जयशंकरआ बुङोदि लेनदेनखौ गुबुंले खालामनो थाखाय जेंना सोमजिहोनाया मोजां लामा नङा। फालांगिखौ जेब्लायबो गोरलैयैनो फोजौखांनांगौ। बिथाङा बेखौबो बुंदोंमोन दि हादोरफोरा गावसोरनि रांखान्थियारि खान्थिखौ गोख्रों खालामनो नांगोन आरो बुहुमनां फालांगि, रां थिसननाय आरो जौगानायाव हेफाजाब बांहोनो नांगोन। ब्रिक्सआ गावनि सोद्रोमा हादोरफोरनि गेजेराव फालांगियारि बोहैनायखौ नायफामनानै मोनसे बिदिन्थि दिन्थिनो हायो। गोबां मुलुगनां जेंनाफोरनि मोगा-मोगि जानायाव बां-दोलोआरि खान्थिया फेलें जानाय नुनो मोन्दों। बुहुमनां फालांगि खान्थिया उदां आरो समान खान्थिफोरनि सायाव बिथा खालामनानै दानांगौ होनना बाथ्रा बुङो एस जयशंकरआ। क'क्राझार पुलिसआ मुन्ना बाई मुंनि सासे नंखाय MBBS डाक्टरखौ हमनो हादों। देहा फाहामगिरि महरै हमजानाय सुबुंखौ बङाइगाव जिल्लानि अभयपुर महकुमानि बाटियापारा गामिनि अनिसर रहमान होनना सिनायथि मोननाय जादों। समबारखालि एबा मैया क'क्राझारनि उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट आजिजा गुलिनुरआ मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला
पुलिसा थि अजदनि सायाव बिथा खालामनानै अनिसुर रहमानखौ खादों। मख'नो गोनांदि थांनाय 1 सेप्तेम्बर खालि नेशनेल हेल्थ मिशननि सिङाव अनिसुर रहमाना नंखाय MBBS फोरमान बिलाइजों एप्लाइ खालामनानै साख्रियाव हाबदोंमोन। 2 सेप्तेम्बर खालि पुलिसनो अनिसुर रहमाननि हेंथायै मोनसे अजद होदोंमोन आरो बे अजदनि सायाव बिथा खालामनानै क'क्राझार पुलिसा अनिसुर रहमाननि सायाव नोजोर होनानै नायबिजिरनायखौ जागायबोदोंमोन। पुलिसा क'क्राझार पुलिस थानायाव इन्डियान पेनेल क'डनि 319/2, 316/2, 336/2, 125 आरो 271 सेक्सननि सिङाव केस नाम्बार 216/25 रेजिस्टार खालामो आरो नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं। गुबुन फारसेथिं हमजानाय अनिसुर रहमाना गावखौनो हमिय'पेथि डक्टर होननानै दाबि खालामनानै लादोंमोन। हमिय'पेथि सार्टिफिकेटखौ सोलाय-सोल' खालामनानै MBBS सार्टिफिकेट लानाय बादि बिथाङा दिन्थिनो नाजादोंमोन आरो बेबादिनो नेशनेल हेल्थ मिशनाव MBBS डाक्टर महरै बाहागो लायो होननानै पुलिसनि सिगाङाव बिथाङा फोरमायो, नाथाय बेफोर गासैबो नंखाय। थांनाय सानखालि सराइबिल ब्लक APBनि गोबां दैदेनगिरिफ्रा मैया BPF दोलोआव जइनिं जादों। 5 नं सराइबिल बियाबनि BPF दोलोनि बिजाथि मृत्युंजय नार्जारिखौ देरहासार खालामनांगौनि थांखिजों मैया APB दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै सा 300निबो बांसिन रायजो-राजाफ्रा BPF दोलोआव आखाइ हमफैदों। बे जइनिं जाफैनाय रायजो-राजाफोरखौ सराइबिल बियाबनि BPF दोलोनि बिजाथि मृत्युंजय नार्जारि बिथाङा बाहागो लानायखौ बरायनानै लादों। 82थि भेनिस सावथुन फोरबोआव भारतनि थाखाय मोनसे गोग्गाथाव लाबोनो हादों। मुलुगनि सावथुन दिहुननायाव साबसिन जाफुंसारनायखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि भारतनि सावथुन दिहुनगिरि अनुपर्ण रायआ गावनि गिबि फिचार फिल्म संस अफ फरगटेन ट्रीजनि थाखाय अरिज'टि सेक्सनाव साबसिन दिथागिरिनि बान्था मोननो हानाय गिबिसिन भारतारि दिथागिरि जानानै जारिमिन सोरजिदों। मख'जाथाव जाफुंसारनाया भारतनि सावथुनाव मुलुगनाङै गोसो बोनो हादों, जाय जारिमिननि थाखाय मोनसे मख'जाथाव बुब्लिखौ लाबोनो हादों। मख'नो गोनांदि आमेरिकानि उदां सावथुन फादार मादार मिस्टार ब्रादारआ साबसिन सावथुनबो थामहिनबा गल्डेन लायन बान्था मोननो हादों। बे फिथाइया सोमोनांथावमोन मानोना गाजा खैफोदनि सायाव बिथा खालामनाय मोनसे सम्मोहक सल'। थांनाय सानखालि नेपालनि राजथावनि काठमान्डुआव गोबांथार ससियेल मिडियाखौ बन्द खालामनायनि थाखाय सोमावसारदों। साननैसो सिगां नेपाल सोरखारा हादोराव फेसबुकजों लोगोसे गोबां ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरखौ बन्द खालामदोंमोन। सोरखारनि बे थिरांथाखौ लानानैनो बेरेखा सोमावसारदों रोजा रोजा सोमावसारगिरिफ्रा ओंखारबोनानै राजथावनि नोगोरमानि लामायाव ओंखारबोदों, जेराव थांनाय सानखालि सोमावसारगिरिफोरखौ दबथायनो थाखाय रौनियाफोरखौबो थिसननो गोनां जादोंमोन। बबेखानि गोबां रोजा रोजा सुबुंफ्रा बाहागो लानानै खुंथाय सोरखारनि हेंथा सोमावसारदोंमोन। बबेखानि बे हेंथा सुरनाया थाथ'आखैमोन दि फुंबिलियाव ससियेल मिडियायाव होबथानायनि बेरेखा गोजोनै हेंथा दिन्थिफुंनाया जागायजेनो। नेपाल पुलिस आरो रौनिया हान्जाया बेरिकेडजों सोमावसारगिरिफोरखौ होबथानो नाजादोंमोन। सोमावसारगिरिफ्रा गोबां रागा जोंनाय फोरमायदोंमोन आरो गोबांथार स्ल'गानजों बिथांमोना गोमखांहोदोंमोन। सोमावसारगिरिफ्रा दालाइ, अन्थाइ आरो दैनि बथलफोरजों खुबैदोंमोन। सोरखार बेरेखा स्ल'गान होदोंमोन। पुलिस आरो रौनिया हान्जाया सोमावसारगिरिफोरनि सायाव गुलिबो गावनो गोनां जादोंमोन। सोमावसारनायखौ दबथायनो थाखाय आरो थासारिखौ सामलायनो थाखाय मोदै गग्रा गेसबो बाहायनो गोनां जादोंमोन आरो बे दाङाबाजियाव सासे सोमावसारगिरिया जिउ गोमानो गोनां जायो। बे समाव BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया दिपेन बर'खौ लानानै माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथाङा बुंदों दि दिपेन बर'नि बिफावखौ लानानै गोनो गोथो सोमजिदों, जेराव गोबां समफोरावनो दिपेन बर'आ एबसुआव थानानै राजखान्थिनि खोथा बुंबोबाय थादों। सासे माहारि आफादनि जानानै बोरै बेबादि बुंनो हाखो? बे बिथिंखौ लानानै हाग्रामाया बुंदों दि थारैनो बिथाङा एबसुनि दैदेनगिरि महरै बुंदोंना इउपिपिएलनि थान्दै महरै बुंदों। एबसु आरो इउपिपिएलनि गेजेराव खाथि सोमोन्दोखौ नायनानै एबसु मावख'नि सिङाव थानाय इउपिपिएलनि मावख'जों दिपेन बर'खौ एबसुनि आफादगिरि महरै गावनि गोहोआव इउपिपिएलनि जानानै फोसावदिंनायनिफ्राय गोजानाव थानोबो खोथा होयो बिथाङा बेखौबो खोथा होदोंमोन दि बिपिएफआव गोहोआव फैनायनि थाखाय भटारनि जेंनाखौ आयेनारि हेफाजाबजों सुस्रांगोन। बेनि गेजेरावनो चिरांनि 18थि मानास सेरफां बिएफआव फोसावदिंनाया दासान्दि सोलिगासिनो। बिपिएफ दोलोनि बिजाथि जांगिला हाज'वारिनि मददआव मोनसे फोसावदिं मेलाव हाग्रामा महिलारिया बाहागो लाफैनानै बेफोर गासै बाथ्राखौ फोरमायथिदों। गोबां समफोराव रायजोनि दाब दाब जायगायाव जिनाहारि खालामनाय, उन्दै हिन्जावसा लांखारनाय बायदि समाजनि इनाय जाथायफोरखौ खोनानो मोनबोबाय थादों।
आरो दुथांफोरखौबो पुलिस हान्जाया आयेन बादियै साजा होबोदों। नाथाय बेफोरबादि इनाय हाबा मावग्राखौ साजा होनाय नुसेयावबो खायसे दुथांफोरा बेनिफ्राय गोजान जानानै थाङाखै। बेबायदिनो फिन आरोबाव चिरां जिल्लानि बिजनीनि सिङाव थानाय दंसियापारायाव सोमजिदों मोनसे दुंहाव थासारि, जेराव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजदाव सोमजिदों जायगायाव दुंहाव थासारि। मिथिनो मोननाय जादों दि बिजनी महकुमानि 1 नं दंसियापारा गामियाव सासे हिन्दु हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजदाव सोमजिदों दावराव-दावसि, जेराव गामिसेनिनो कालिल आली मुंनि सासे मुस्लिम सुबुङा सासे हिन्दु हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानायनि अजदनि सायाव बिथा खालामनानै सोमजिदों दुंहाव थासारि। बे जाथायाव जायगानि थागिबिफोरा कालिल आलीनि थाग्रा न', गला न' आरो गारिखौ बुफाय-बुसि खालामहैदों। बेराफारसेथिं जाथायनि सायाव अजद दिखांजानाय कालिल आलीखौ गोख्रोङै नायबिजिरनायनि गेजेरजों खानो हायो बिजनी पुलिसआ। मख'नो गोनांदि कच राजबंशी फरायसा आफादा अजद दिखांनाय बायदिब्ला बे ओनसोलाव साइबार दायनिगिरि, गोबां हारियारि बेरेखा हाबा मावनाय, हिन्दु आइजोफोरनि सायाव इनाय अनागार आखु दिन्थिनाय, जिनाहारि खालामनो नाजानाय, ड्राग्सनि आयदाफोरा सोलिबोबाय थादों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै खुंथाय सोरखारखौ गोख्रों राहा लानो थाखाय खावलायो कच राजबंशी फरायसा आफादा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।